गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने जोङो रौतायावहाय नै थांनो नागिरदों माने थांगासिनो सहैथ'वाखै मानो थांनो नागिरदों आं बेखौबो खोन्थानोसै रौतायाव जोङो आलासि जानो थांनो नागिरदों माबायावहाय टिचार कल'नियाव आलासि जानो थांगासिनो आरोना ओमफ्राय रौता टाउनावबो आङो मोननैसो माखौबा बायगोन ओमफ्राय ट्रेडिंबो खालामजागोन आं ट्रेडिंखौनो खालामफेरबाय माने खालामफेरबाय कलेजाव थानाय समाव खालामदोंमोन आरोना ओमफ्राय आंनि हाबायाव खालामदोंब्ला खनथाम बा खनब्रैफोरल' खालामदों आरोना ओमफ्राय आङो नै दिनै ट्रेडिं खालामजानो नागिरदों ओमफ्राय आं मानो दिनै ट्रेडिं खालामनो नागिरदों बेबो आंना शुटिं दं नालाय शुटिं थानायखायसो आङो ट्रेडिं खालामनो नागिरदों नङाबाथ' आङो ट्रेडिंखौनो खालामफेरबाय माने खालामनाय जास्रालामोन आरोना जा सानाय मोनखायो आङो लोगोफोर ओमफ्राय दिनै खालामजानोसै माबादि नुगोनथाय मेगनाबो एसे फिसाथार नालाय माबाजोंनो ट्रेडिं खालामबाथाय सानाय मानायजोंनो मेगनानो बुलेले जालायलायो आङो ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो बिदिब्लालाय भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नै जोङो थांगासिनो मोनहैथ'थाराखै मोनहैथारसिगोन थांगासिनो आरोना ओमफ्राय जोङो रौतायावल' थाङा दैफां फाख्रिबारियावबो थांगोन बेयावहाय मोनसे फिसा खामानि दङ बेयाव थांग्रोगोन बिनि उनावहायसो रौतायाव फैफिननानै ट्रेडिं खालामगोन ओमफ्राय आं रौतायावहाय मोननैसो माखौबा फिसा बुस्थु बायगोन देलायग्रा मुवा ओमफ्राय बिनि उनावहायसो आलासि जाबोगोन ओमफ्राय आं दिनै बेबायदि देलायनानै फैदों ओमफ्राय जोङो सोर थांदों ओमफ्राय जोङो मुटु आरो आं जों सानैल'सो थांदों आरोना रावबो थाङाखै जों सानैल'सो रोंलालै माबा गित खनदोंमोन आङो कृष्णाननि गित नायो माबा नितामनि खननाया मोजां खोनासैयो आरो आङो ओमफ्राय खननो नायदोंमोन आरो खननो रोङा ओमफ्राय नै जोङो रौता मोनथारसिगोन ओमफ्राय जों आलासि जानायावहाय मा जायो नायदो लोगोफोर ओमफ्राय पिपि मा लांदों माइ नै हातखला मोनबाय माथो लांदांसोलाय मालाय मंगलबार मोनबासो बाजार जागौमोन ओमफ्राय नै थांगासिनो रौता मोनहैसिगोन आरो ससेब्लानो रौता मोनहैथारसिगोन ओमफ्राय दाना आंखौनो देखायलायबावनोसै लामाखौलाय बेसे नायबाय थानो न' लोगोफोर लामायाथ' लामा बादियैनोखा अनजियासो एसे सानसेयाव बेलेग जायो खोमा होनदों भिडिअ बानायनो बिराद मोजां मोनखायोना बिनिखायनो बिदिनोखा न' लोगोफोर जाय मानसिया जायखौ मावनानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो बेफोरबायदि खामानिखौ मावनो मोनब्ला गोसोफोरा सान्ति जाखायो न' लोगोफोर ओमफ्राय आं दा भिडिअ बानायनो बिराद मोजां मोना ओमफ्राय भिडिअ बानायनो मोनाब्लाथाय मायाबा माखौबा मोनाखै बादि बिदि सानफ्लांनानो ओमफ्राय खर'फोरा आंना बोरैबा थिन्थि थान्था सासोयो ओमफ्राय लोमजानाय बायदि मोनो ओमफ्राय लोमजानाय बायदि मोननानो खर' सानाय बायदि मोननानो खर'आबो सामारो ओमफ्राय लोमजामारो हस्सा लोगोफोर आं हस्सा खोथा बुंदो आं फैयाखैथ' आं भिडिअ बानायनो बिराद मोजां मोनखायो जोङो रौता बारबोबाय आङो रौताखौ साफायलायासै रौताखौलाय बेसेबां साफायबाय थानो न' लोगोफोर ओमफ्राय नै जों दायो दैफां फाख्रिबारि थांगासिनो लामाखौबो एसे नायलायदो जोङो दैफां फाख्रिबारियाव थांबाय थानाया नै बेसेबांसिबां सफैबाय लामा गाज्रिखौ मोनगोन ना मोना जोङो मोना न' मोथो
मोना न' मोजां होमबालाय आं बेयाव उदालगुरियाव थांबाथाय बै लामा हामाखिनिखौ लोगो मोनबाथाय बिराद बाखायो बोरैबा गोथाव जाना फैबाबो बारल'नानो उदैखौनो बोरैबा मोननानै गेस जाजोबनानै जानायफोरानो ओरैनोसो जागारनाय जायो आरोना बेनिखायनो आं बेखिनि लामाखौ मोनजानो बायो ओमफ्राय थांगासिनो जिखिजाया मोनहैसिगोन आरोना आरो ससे माबा मोनबाय जोङो बेखौ मा होनो मा होनोमोनलाय बेखौ ट्रेन दैफां रेलवे क्रसिं मोनबाय बेखायनो बारल'दों आरो एकदमबारे सालायानो गिदिङालै आंना मानोबा रायलायनो रोंगौ मोनथारो आङो गथ' मानसिफोरा सोंसिगोन मा बुंगोन रायलायनो रोंखोलाय माथो खालामनो न' मालाय बिदिनो जाखाबायबा गोदो गोदायनिफ्रायनो न' आनजि मोजां रायलायनो रोङाबाबो ओंखाम जानोसै मैगं जानोसै दै गांदो उन्दुनो ओंखारबाय बेफोरखौल' रायलायनो रोंबानो जायो न' आनजि नोंनिया न' स्टेन्डार्डबाबो बेनो स्टेन्डार्ड नङाबाबो बेनो ओमफ्राय नै बेबायदि रायलाय फैबाय थानायखायसो माला मोनफायखो आङो पात्ताखौनो मोनासै नङाब्ला एसे बोरैबा मोन्दोंमोन आरोना देहाखौ माने जाग्रा गारि गाखोब्ला बारल' जाना होब्ला बोरैबा गोबाल'ल' मोनहांदोंमोन आङो खिन्थु बेबायदि जालामाना बिदि रायलायबाय थानानै पात्ता मोनासै ओमफ्राय जोङो दैफां फाख्रिबारि मोनफैबाय ओमफ्राय जायनि न'आव थांगोन बिनि न'आव मोनहैथ'वाखै आङो देखायलायला दैफां फाख्रिबारियाव जिखिजाया थांदों होननानै साननानै लादो मिनि खुसि भिडिअ बानायब्लासो भिडिअआ मोजां जायो नंगौना रायजोफोर बा दैफां फाख्रिबारिनि लामाया मालाय साफाथार प्लेन नै मोनफैसिगोनलै नै जों टिचार कल'नियाव हाबबाय आलासि जानो फैनाया मोनफैबाय आरोना टिचार कल'नियावहाय ओमफ्रायो जोंना आलासि जानो फैनाया एसे लेट जाबाय टिचार कल'नि मास्टार कल'नि सार कल'नि बे नै जों बिस्रानाव फैदों आरोना बिसानि फुलखौ साफायना लांलै साला आङो आंनि फुला लांबायना लाङाखै लाखि बेम्ब'आ मा गायदो बेयावलाय बेलाव अलकबि ना फुलकबि जाखो ओइ बियो मा अलकबि हांथोन जायाना बियो नों गायनाय ओमफ्राय बे मा जागोन देरबाला नारथिब नुरथिब जाजोबगोन माथो नारथिब नुरथिब जाजोबाना बे जागोन मालाय मिटिंआव थांनोनो मैखौ खेबाखै आं फुलखौसो खेबगासिनो फुला मेरला दंमोन बियो बेनो मेरला जागोन जारौनि फुल नै लोगोफोर जारौनि फुला होनदों नै जों दायो आलासिखौ जाखांबाय ओमफ्राय जानानै दायो न'आवहाय थांफिनगासिनो ओमफ्राय आङो रौतायाव मा बायखो बेखौ देखायासै लोगोफोर ओमफ्राय देखायबाय थानो सम मोनासै माने केमेरा लास्लाबनो सम मोनासै आरोना बेखायनो आं नै देखायनोसै फिसा बुस्थु बायदो आरोना प्लास्टिकआव बोनथुमना लाबाय फिसा बुस्थु ओमफ्राय नै जों दायो न'आव थांगासिनो ओमफ्राय मोनहैथारसिगोन आं भिडिअखौ बेयावनो फोजोबसै लोगोफोर जिखिजाया जोंखौ न'आव मोनहैबाय होननानै साननानै लादो दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर ओमफ्राय आङो गय जादो नालाय रायलायनाया स्टार्ट जादों आरोना बाय बाय लोगोफोर